लागाव लागाव। ओइ फारलाखौ नायग्रोदोलै, माबा मोनसे दं नामा आंबा। खुलुमबाय रायजोफोर, ना हमनो नागिरदों दायो आंनि न' जिंनि रायजोनि फुख्रियावहाय। दा नोंथांमोना देखायनि बे रायजोनि फुख्रिनि नाया बेसे गिदिर गिदिर देरखो, नोंथांमोना नायनो हागोन आरो ना। नैबे फुख्रियानो जोंनि बादासिपुर 2 नम्बर बादासिपुर रायजोफोरनि फुख्रि आरोना बेनो। बेयावनो ना हमगोन दायो। अखा हागासिनो दंलै। दायो जोंनि गामिनि 2 नम्बर बादासिपुर गामिनि रायजोफोर। नै नाया गल्डेन ना मायो गल्डेन। बिदि दं नामाब्रा? नायलाय सोरना। जोलासो। जोलासो ना? जोला गोजासो। जोला। जोला गोजासोलै, बिदै गोनां नङा। रायजोफोर, नै मोनजेनबाय नाया गिदिरा। आइ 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 हाब्र' नै। गल्डेन गल्डेन, लागाव लागाव। सिंनिखौ मोजां हम। बख'वासो बायदियाखै आङो। माखासे गलांबायसो। ओइ सख्लायजागोन लै, नाजों सख्लायजागोन। ओइ थांबाय, सेस बारबाय। दे, जेबो नङा। थांबाय मासे बिराद गिदिरमोन। इथिंजायनिखौ ओरै खालामदो, इथिंजायनिखौ ओरै बोखांदो। औ। ओइ नै, ओइ नै, ओइ गसिगोन। मिथिं हरदो बेखौ। नै हमखादो, हमखादो, हमखादो बेखौ, गलांगोन नङाबा। नै नै, ओइ दद दद खुमा इयो। ओइ ओइ ओइ। दे दे दे, मेकाखौ गारदो, मेकाखौ। दे दे। ओइ मासेखौ हरखादो, नङाबा गलांगोन इयो। ओइ नै नै, इयाव खुमा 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 सो। गोलैगोन। मागुर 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 मानै थोनाय नङा दा राननो। लागाव लागाव दोन। दे दे, थाब हर, थाब हर। ओइ दा राननो थोनाय नङा, नाखौ हरफिनदो। मागुर मागुर मागुर। मागुर मागुर, ओइ मागुर। बाल्टियाव होदो। लायबावदोब्रा लायबावदो। खुसिया दं आरोसो। ओइ खुसिया। ओइथिं बोरसिसोब्रा। बोरसिसोब्रा। लायबावदो बाल्थिङा जाया। ओइ खुसिया। मागुर मागुर। खेनसेनो जेंगायाव हावखांना हरदोब्रा। बेखौ ओइथिं हमलाय। खेनसेनो जेंगायाव बेखौ खेनसेनो जेंगायाव लखबदो। ओइ। अबे सिंगियालाय? अ सिंगि नैबे सिंगि नैबे मागुर नैबेसोनालाय बेसे बुरजा मोनखोब्रा। ओइ बिथिंजायना। थोदो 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 नाखौ नायनोसै। नायानो बारा फैयाखै एबार। नायालाय हाबदोंमोन बोरमाथिं गलांजोबखो। गोदो आगुल गैया। नै नै। नाया जि मोजां मोजां गा लकेल गोजाखा नै। लकेल ना। ना मावा नै जि गिदिर गिदिरखा। नाथुर खांनानै माबा हरदो। नाथुर मोनाखैलै एबार। नाथुर दंब्रा। मानै। नै मोनबाय मोनलायबाय। चाइना फुथि हांनानै जानो बिराद मोजां जादों। बोथोराबो बिराद मोजांखा थान्दा थान्दा। नै बोसोराव बिदिनो ज'नो बोखांनानै जायोलै जोंना नैबे फुख्रिनि नाखौ। जोंना रायजोफोरनि सम्पतिया नैबे मोनसेल' बे फुख्रियानोसै। बिराद रेहाय होयो माने जोंनो। अखाबो हाबाय राइसमोन। मानसिया जानायल' ना नायाल' जानायल'। ओइ ना हमनो रायजोफोरनि जै बाटासपुर रायजोआनो। जै। ओइ बहा गाहायखो नोङो नै। अ अखायाबो जोंना नै बरिया। बोगासिनो दं जेखौ। बिराद बोलो होनांगौ। अखाबो हाबाय। नै हगारनांगौ हगारफिननाय जासिगोन बेखौ। देन्जार अखा हाबायना रायजोफोर। नाखौ जोङो दायो हमखांबाय। बेसे बुरजा मोनखो एसे नाखौ नायदो। ना बासिग्राफ्रा थनथ्र'जोब्बाय। ना फिसा इयो थनथ्र'जोब्बाय गोजांजोब्बाय। अखा हाबायना थिगसे। मागुर मागुर ना गिदिरा नै बेयावसो दं। नै रायजोफोर नै नै गासिबो दंजोबो बेयाव नै। बाल्थिंखौ दैखावना लायथां। मोनजासिगोन आरोना रायजोफोर नाखौ दायो रानसिगोन बेसेबां गोलैयो लखबदो। गिदिरखौनो ओइ फारलाखौ नायग्रोदोलै माबा मोनसे दं नामा आं बारा बेसाद बिनु दाखाया। मासे फिसाबावदोब्रा। जागोन इयो भागखौ माबा मिथिगोन आन्दाज मोनगोन र' बे मोनसे। रायजोफोर बेनो जाहैबाय जोंनि गामि 2 नम्बर बातासिपुर। बेनिफ्राय नैबेनो जाबाय फुख्रिया। दा बे फुख्रिनिफ्रायनो नाखौ बोखांबाय ओमफ्राय दा बेसे बेसे गोलैयो रानजोबसिगोन आरोना। होमबा दिनैनि ब्लगा बेनोमोन, एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।